Oke, Hanahai, Cibai, Hambai, Ekolomaya Paro, Jotto Chini, Piprasa Takokai Bukogrokno, Chini Bukungbara, Chini Je, Chichuku, Dofa Bukungbara, Piprasa Rakno, Kok Kai Hai se Kok Kai Jatani Sanan Bagama Pajaka, Takokai Bukok Sangro, Saya juga tempat nakari Jabaudi, Tam Himba Bukaum Sumani saya temannya. Kok Kai Hai se, Kamu bagi Sima Pajaka Takok Song Kai Bukok Song. Itu tabung ni jarawo, edisi election pai thang mani ulo, CEM Chonglai mani yagulo, Gabang Makok Kasalai tong mani nuk tong sakta. Bo hai kok ke बेसिरभाग इनका जगह नुखा जे बुबाग्रा तामुंगई CEM लिया चीफ एग्जीक्यूटिव मेंबर इंग्लिया हमने जे एलिगेशन कक न तीनो कक थैसा थैनि सानानो मुसुंगो और कबंगमा बरक न साजाग्लिया जे बुबाग्रा तांगि CEM लिया तै आबुनि यागुलो कबंगमा कक फिरक लाइमारक कबंगमा क्लियरिटी बा क्लियरेंस रिमारक जों नुखा तामुंगै बो बुबाग्रा तामुंगै बो CEM लिया आबुनि कारण तामो सिनि सार रंजित देबबर्मा बोबो कायसा क्लियरेंस रि साका बो तामुंगै इंलिया नै सिनि बिचिं देबबर्मा दा हिन तमा पनेक फरक सा बोबो रेखा तामनि बागै बो इंलिया नै आबुनि कारण तामो आबो साइखनायका इनके बाक्सा बुझिखा कखनो बाक्सा बुझिया को तब लास्ट पाइथाक फासिको हमके चिनी कैसा कतरमा एलिगेशन रेखा चिनी बुकुक मैडम बरम गनांग पाटल कन्ना मैडम बो और बुबाग्राना एकदम स्राय स्राय के एलिगेशन रि साका बुबाग्राना प्रदुत नहीं बो साका बो बलाइना एकदम फंग फंग खलाई बो एलिगेशन रिखा बलाइना बो चाचालिया जगह विशेष के सानानि मुसुंगो नाइडी बरक रक पट नि बागै विशेष खलाई CEM एबा CM चानानि बागै बरक रक बाक्सा से सेक लायो हायदिबा जों गोबां पार्टी रग नुक्लाना CM पट चानानि बागै सेक लायमानि कायसा ता कायसा न पार्टी नि बिसिं पार्टी न सेक लायमानि आं से CM बूथ पाइलायमानि उलो जों अन्तिरक गोबां मानगौ आलादा आलादा हास्तेरक जुदा जुदा हास्तेरक वाइसा वाइसा CM चानानि बागै सेक लायमानि नंगौ पार्टी कायसानि बरक रक न इनके चिनी बुबाग्रा कैतामो बो बुथ प्रिजिं क्लाइफ्रु कबंमा जगाव साका CEM कैंडिडेट आं बायथांनो हनै आं बायथांनो हि साविनो बो पक बो पिरका कबंमा जगाव फियाबा ताबुक पाइथागो हंकै बो CEM नालिया बो नाना हंकै मुसुंखा हंकै बो नायमान खामो बोनो के बो कासुनाय तंगलाक खामो इनके जों मजा नुकजाव का बहायनो हाय सैक्रिफाइस खलायपा सैक्रिफाइस मो माननाय उपयुक्त एवं मान थाइबिनि बनो के बो साइक बो मानला खामं बो इच्छा खलायके न नायमान खामं के बो नालिया बो अजागा बो सैक्रिफाइस खलाय रिसापा इनके जों ताम बुजिनाय मैडम पाटल करना जमातिया जा सावो ताई कुगनी बरक बाक्सा चाजाग्लिया सावो द अबरनो तो जों साना कक्रि फियाचिनि पाट बुखौ बरम गुनां मैडम पाटल करना जे एलिगेशन रेखा आसे क्रैक खलाई जे प्रदुत देबबर्मा बबुग्रालिया
बहाय जनसाधारण पाब्लिक खायसे उंसिहरनाय बलायनो एलिगेशन क्राक रेखा जोंवर ताम बुजिनाय बुबाग्रानो बुइले सीएम माचे नि बागै पार्टी गिचिं पार्टी से वाला लायो आंसि जानाय आंबो आंसि उपयुक्त हिनै फेबो बुग्राले मानै दंतुति से मानलिया नाया खलायै बो सेक्रिफाइस रिरिउखा तामनि बागै बो अजगा सीएम चाका हांकै बो अजगा आचुक मा तंनाय बो दिल्ली थांनाय सो खायमांग्लाक ते बो बिनि और सामुंनि पाइलैयो न बिजिं तंखा हांकै बिनि जे प्लान जे दिल्ली नि बरं बे कक सालायनानै बुद्धि विवेचना खालायनानै बो लाइसो थकलाक हिनै से बो नाया जोंनि सार रन्जित देबबर्मा बो अबनो बुजगै साखा ककनो बिसिं देबबर्मा शायद बिनि बुं बिसिं देबबर्मानो बो बुजगै साखा ककनो इनके चिं तामुगै अजागा बुबाग्रानो एलिगेशन रिथाय सीएम चाय एखेबे तामुंखाबा नाकिनि तो खायनाय तंलै नाकिनि तो तंनाय बो अजागा सीएम चाखायनो जत्तनि कटर थांका आबो कक जाबलै मिली हुई थामसा क्लाई थामसा तामला हिनबा अजागा सीएम पदजा कांके बिनि सिमिनो अजागा दायित्व बयाबले नों आं जत्तो जेति प्रासा बरक जेति प्रासा दफानि जे लीडर्स रक नों आं जों जतनो साजेशन रुई बनो तिसाइतिनि सीएम नो सुबावै लांनानै लामचारि उइते लांनानै कखंके अबसुकसि फायो और ताइ ताम कक बांलाय थैतंबा हाय देबना जदि केबो ताबुक निजे सीएम नो खाफुरियां थंखांकै द उंमानो नाइगेरा दिता कयेक मास एबा एक बছर फान नाइगेरा दिता बिनि सामुंबो बाहाय एटलिस्ट एक बছर त नाइमांग्राव इनके चिंताय साबनलो रिसनायबा ताबुक सार जगदीश ते सार विजय अंकल बो फेलिंगि थांका सार जगदीश भाई ते केसा आइन पिटिनि जिदिखा बरक मांगनाय इनके बरनो तो ईएम रिमाया सीएम रिमाया बर आलादा पार्टी निसि इनके ताई सब उपयुक्त तंगबा बुबाग्रानो कारै इनके जोंनि सार अनिमेश न गोबांमा बरक चाजागिया दङ आबनो नुहुरिनो बुबाग्रा साइड बनो रिलिया नांगियाके सार अनिमेश न रिमान खामुन बो उपयुक्त तंगमानि किन्तु चीनी और पार्टी नि बिसिंगनो पार्टी लीडर्स रक बनो बाक्सा चाजागिया नायबो दङ अबसार अनिमेश बसाइमानो चीनी बुबाग्रा बो सिबो ककनो आबनि बागैनो एलिगेशन जाते इंया तै चीनी बुबाग्रा हयतो बनो रिलिया ना एबा पार्टी लीडर्स रक बनो सार अनिमेश नि बुमुंना आगे तिसालिया अबां खूब समबत आं साइमानो चीनी सार अनिमेश न बाक्सा गोबांमा चाजागिया दङ ताबु पार्टी नि बिसिंगनो किन्तु बो उपयुक्त तंगमानि न सीएम चानानि गा बुबाग्रा बो बुजि हरखा बनरिखा हांखाय बो गोबांमा कक एलिगेशन कानाय हिनै गताय बनो कारि बुबाग्रा न कारि ताय बुबाग्रा नि बाडे सार अनिमेश न कारि ताय सब उपयुक्त तंगसिबा ताबुक चीनी रामचंद्र घाट नि सुहेल बोबो बेलाय जुबक ताय फर्स्ट टाइम बो एमडीसी इंगो गबनो बो 5 सीएम चंगै मानिया बोबो एकदम चराइखो गताय उपयुक्त सबतंग सार पूर्णचंद्र जमाती बो ग्रेजुएट कुबु करिनि बुसा ताई सादा सीधा बिनि कोनो एकटा एलिगेशन बकरै साफ सुथरा बरक सिथाया बरक बहायना चंगरिखा बुबाग्रा काजेनो बिनि जे अंकनो नायै बिनि जे पिक्चर बिनि जे छबिनो नायै बनो रिखना बुबाग्रा काजेनो चंखना जोंरताम जरि थाइतंबो बो सामं बुतै हाइके चालक जों नायग्रा नायता कयेक मास एबा कयेक बছर नायग्रा दी गा जों थानसा माने तामबा
CAM सानै न बेबांना बार जारै दंना थांखि ताबो तो तै चालालिया बेबाग मिनि लायै जुक्ति परामर्श खलायलायैसे अब चालुगी मातलंगाय नेब्ला ना ओ एडिसी फान बो आसे क्री ओ तगा गे पाल याक बक्सा खलायैसे और बुबाग्रा तामना सब थानसा CM चाखै CM सिमिने जतन मा खलायने आबो याबले एम तो तामबा गोल टारगेट तो तामबा ग्रेटर टिप्रालेन सेब्लाना जों बुसकांनि बिधान सभाव बाहाय खलायै ताम खलायै गोल टारगेट सक्सेस संनाय आवसे से वन सुक थाय ओ जगह तक CM नंचालिया बचालिया बा आंमा चलिया आबाय चलले तंग तो कुनु लाभ खरै अबाय कक कुटु खटाय एरलाय तंग हांकै बुइ बिसिंग तो बो कक साथकनाय चिनि सजारा नाकि सिथाया बर खाप उनको खाप हेर थांनाय हलो बुसकांनि बिधान सभाव जों बाहाय के पास खालायमानाय जों तामनि तागो का ताबो गासै कक एक लागि कक सालायमा दं फेसबुक रगो जात्रे जाद्रगो बाहाय ताको मपुरायखौ सालंका रजं थुमताना CM चारि खाफु ओ हाय कक रक तामना आचायना ना गचिं एक लाइमा सिकलायब्ले आपनो न यंगला सेरकाया हन्मा हाय ताकसिनि बुखु पाटल केना हाय कक बांग्रे लंका जगा बुबाग्रा सरी हिंदिया प्रदुत हिला गिला आसे बुबाग्रा हिंतमान क्लियर खलाय सादिबा कक हिंका सानाम जों क्लियर खे सादी बाय थांद CM माचाय दंना मुसुं बखा बिसिं बुबाग्रा न रिना नि साइ दङ कक सराय खे सादी ओ एडिसी इलेक्शन तंग कसाई तंगफुरबो बुबाग्रानो CM चारना नै मैडम पाटल कन्ना कबंमा थाङै डेपुटेशन रखा बिनि बुमंगै कबंमा अंकर रखलाया मुभमेंट रखलाया सय काहाम को अब सय खे सय बिनो जोंबो जतन वान सगो फियाबो बुसकां बुखा बिसिंग ताम वान सक माने दं आबो तो सादी कबंमा बरक बासा तंग बुखा खुलुगै कक सारागे आंसे CM जाना हनै गे साइबो लाभ करै मानने बकरी बाबाक्सा साया हाइबो बरक दंब्लाना बुइना सिलसा हुई बना से बरना से किन्तु बखा बिसिं के मानना से मुसु गांसि आमतिरा बुबाक्सा दंब्लाना आमति तांगदि बुबाग्रा तामुगे नाया जतन नेता कनि के थाम बुजोगै सागाताय बिसो बुजोगै सासे नायबा सासिंगो आंगो सागाताय आनसलाय सिकां कुमा सार रंजित तै गसं साका आं हासिं साका बरक साकना प्ले बुबाग्रा तांगै चालिया बरा आसुगै टंका हांते आरो कसाय तंनाय दिल्ली थांथया खायथया फायनाय थांथया फायथया खानाय निसि बननाया बिनि